आसाम सरकारनि रोगाथाइ बिफाना गारि बिगुमा आरो लाइसेन्स बिगुमाफोरनिसिम मोजां खाबु लाबोदों। रोगाथाइ बिफाना नोंथांनि गोजाम मेनुएल पेपार, ड्राइभिं लाइसेन्स आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ डिजिटाइज खालामनायनि खाबु होदों। मेनुएल पेपार, ड्राइभिं लाइसेन्स आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ डिजिटाइज खालामनायनि बे हाबाफारिया थांनाय 1 आगस्तनिफ्राय जागायजेन्दों। गासै मेनुएल पेपार, ड्राइभिं लाइसेन्स आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ 3 दाननि गेजेराव डिजिटाइज खालामाब्ला इनभैलिड गनायथिनाय जागोन। लोगोसे 3 दाननि उनाव डिजिटाइज खालामै डिएल आरो आरसीखौ एमबि एक्ट एन्ड रुल बायदियै आयेननि राहा लानाय जागोन। मेनुएल पेपार, ड्राइभिं लाइसेन्स आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ डिजिटाइज खालामनो थाखाय www.paribahan.gov.in आरो सारथि बाहन पर्टेलनि गेजेरजों आर'ज खालामनो हागोन। आंनि सिबिनायखौ आं बावहरग्रोबाय आरो जायफ्रा ड्राइभिं लाइसेन्स दं बिथांमोननिसिमबो मोनसे स्पष्ट भाबै खावलायनाय थाबाय। जोबोद गोनां मोनसे फोरमायनो नागिरदों। आं मिजिंथिदों गासिबो गारि बिगोमा आरो जायफ्रा लाइसेन्स दं बिथांमोना खुब सिरियासलि लागोन। मानोना जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैनि तारिखआव अफिसनि रेकर्ड मथे 40,000निबो बांसिन गारिया दाबो माने डिजिटाइज जायाखै, थारमाने अनलाइन जायाखै, दाबो मेनुएल आरसी लानानैनो दङ। ओमफ्राय थिग बेबायदिनो लाइसेन्सनि खेथ्रआव 1,03,000सो माने लाइसेन्स बिगोमाफ्रा दाबो माने अनलाइन खालामनानै लायाखै। थ' बे खोथाया ओरैबायदि, नैबे आगस्तनि 1 तारिखनिफ्राय अक्ट'बरनि 31 तारिख बे मास मोनथामनि गेजेराव जायफ्रा अनलाइन खालामनानै लाया बिथांमोननि आरसी आरो लाइसेन्सआ गासिबो इनभेलिड जागोन अक्ट'बरनि 31 तारिखसिम। बिनि उनावहाय जुदि अनलाइन खालामनानै लायाखैब्ला आरसीआनो जा डिएलआनो जा गासिबो इनभेलिड जाजोबो। ओंखायनो बे मास मोनथामनि गेजेरावनो गावनि गारिनि आरसी, बे प्राइभेट गारियानो जा, कमार्शियेल गारियानो जा, मटर साइकेलानो जा, साखा खब्रैयानो जा, बासआनो जा, जिखुनु गारिनि आरसी गासिबो आरसीखौ मेनुएल खालामनानै लानांसिगौ मास मोनथामनि गेजेरावनो। आरो लाइसेन्सआबो प्राइभेट लाइसेन्सआनो जा, कमार्शियेल लाइसेन्सआनो जा, गासिबखौबो बे मास मोनथामनि गेजेराव माने अनलाइन खालामनानै लानांसिगोन। आरो जुदि बे आरसी आरो डिएलखौ बे मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामनानै लायाब्ला बे माने अक्ट'बरनि उनावहाय गासिबो इनभेलिड जाजोबसिगोन। दा बेखौ माबोरै बेकलग खालामनो? बेनि माबाया जाहैबाय सरकारनिफ्राय सुबिदा मोनसे खालामनानै होदों। गावनि न'आवनो गावनि मबाइलावनो माने बेकलग खालामनो हायो। ओमफ्राय बेनि थाखाय नैबे वेबसाइटआव थांबानो जाबाय। नैबे वेबसाइट www.paribahan.gov.in नैबे वेबसाइटआव थांनानै गावनि मबाइलावनो माने बेकलग खालामनानै लानो हागोन। आरो जुदि गाव रोङाब्ला जोंनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 170निख्रुइबो बांसिन कमन सार्भिस सेन्टार दं, थारमाने कम्पिउटार सेन्टार दं। गावनि न'नि खाथिसिन जिखुनु कम्पिउटार सेन्टाराव थांनानै गावनि उसुबिदाखौ, गावनि जेंनाखौ बुंनानै लाहैब्लानो बिसोरबो खालामनानै होनो हायो। आरो सोरबा जुदि कम्पिउटार सेन्टारा वेबसाइटखौ मिथियाब्ला अबयसे बिसोरनाव कम्पिउटार सेन्टाराव बे वेबसाइटआ थाखाजोबो। आरो थायाब्लाबो नैबेखौ लानानै थांनो हागोन। नोंथांमोना अननानै नैबेखौ जोंनि गासिबो गारि बिगोमा, लाइसेन्स बिगोमा मिथिनाय बायदि नैबे वेबसाइटखौ स्पष्ट भाबै माने नुजासे खालामनो थाखाय आं खावलायबाय। थ' बेखौ जाहाथे मास मोनथामनि गेजेराव खालामनानै लायो डिएलआरसीखौ अनलाइन, बेनो एकदम गोसो सिंनिफ्राय खावलायनाय थाबाय, जाहाथे उनावहाय रावहाबो अलखद जाया। बे मोनसे। आरो मोनसेया जाहैबाय फिसनि गैया, फिसनि खोथा गैया। बेयाव सिस्टेमाव नों बेकलग खालामलांबाय थाबानो बे गाव गावनो स'जालांबाय थाखागोन। जायखिया वेबसाइटआव हाबनांगौ, नैबेयाव हाबबानो मा नांगौ बेयाव हारसिंनो स'जालांबाय थाखाजोबो, खुनु प्रब्लेम गैया। दा आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय
बेथ' मोनसे आरो नैबे मोनसे गुबुन नैबेजों बैजों लगाय मोन्देर खालामनाङा अनलाइन खालामनानै लानाया दस्रा खोथा ओमफ्राय नैबे आं दा कमार्शियेल गारि होनोब्ला इ रिक्सा टट' गारि ओमफ्राय जोंहाय टेम्प' गारि बास मिनि बास विंगार मेजिक मेक्सिम' गिदिर गिदिर ट्राक बेफोरो माने सोरनाबा फिटनेस सार्टिफिकेटआ बिराद गोबावसिम जुदि होनो हायाखैबा बखिया दंबा बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रैनि बिराद बुरजा होनो गोनां जायो बिसोरो सानसेयाव 50 थाखा करि फाइन लायो किन्तु नैबे मास मोनथामनि गेजेराव थांनाय जुलाइ मासनि 15 अक्ट'निफ्राय बे आरम्भ जादों आरो बियो अक्ट'बरनि 15 अक्ट'सिम सोलिबाय थागोन बे मास मोनथामनि गेजेराव जुदि सोरबा जमा होयोब्ला खुब खम रेटआव जागोन बे माब्रै जेरै गिदिर गिदिर गारिया माबा डाम्पार बा गिदिर बास बेफोरो 50 थाखानि जायगायाव सानसेयाव 25 थाखा होबानो गगोन ओमफ्राय साखा खब्रै गारि जेरै विंगार पिकआप भेन ओजोंहाय मेजिक मेक्सिम' बेफोरबायदि गारिया 50 थाखानि जायगायाव 20 थाखा होबानो गगोन ओमफ्राय बिनि गाहायाव दङ ट्रेक्टरफ्राबो फिटनेस नांगौ नालाय दा ट्रेक्टरफ्राबो सोरबा गामि गामि गफायाव बिराद दं दाबो जों जा एसे मोनो बुङो दा सोरबा मिथियाबा नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरनो नागिरदों बिथांमोना बे सुबिदाखौ लानांगौ आरो बिथांमोना बे सुबिदाखौ लायोब्ला बे मास मोनथामनि गेजेराव 50 थाखानि जायगायाव सानसेयाव 15 थाखा करि होबानो गयो आरो फिसा फिसा गारि जोंना बै साखा खबथाम टट' टेम्प' बेफोरो 50 थाखानि जायगायाव सानसेयाव 10 थाखा होबानो गयो गतिके बे आं बे सुबिदाखौ लानो खावलायबाय दा खोथाया मोननै मोनसेया जाहैबाय अनलाइन खालामनानै लानांगौ गावनि लाइसेन्स गारिनि आरसि बे अनलाइन खालामनायाव कमार्शियेलनि खोथा गैया प्राइभेट मटर साइकेलनिफ्राय आरम्भ खालामनानै एकदम बेसेबांबा गिदिर गारिसिम गासिबो आरसिया मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामनानै लाजोबनांसिगौ ओमफ्राय जिखुनु लाइसेन्स माने प्राइभेटआनो होन मटर साइकेल सालायग्रा लाइसेन्सआनो होन जिखुनु लाइसेन्स बे मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामनानै लानांगौ नङाब्ला बे आरसि लाइसेन्स मास मोनथामनि गेजेराव जुदि अनलाइन खालामाब्ला बेयो गासिबो इनभेलिड जाजोबसिगोन बेखिनियानो साबायखर गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागिसायाव थानाय गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव इलेक्ट्रिशियान आरो कम्पिउटार अपारेटर आरो प्रग्रामिं एसिस्टेन्ट कर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं इलेक्ट्रिशियान कर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 98647700127